तो नैबे भिडिअ'आनो जाहैबाय क'क्राझारनि बड'फा कालचार कमप्लेक्सआव दिल्लीयाव मोसाहैग्राफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लानायावनो रामफल बिलनि हदया ब्रह्मनि थामहिनबा हदया ब्रह्मनि फिसाया प्रेसार स्ट्रक जायो। बिथाङा थाबैनो मोजां जाफिनथों बेखौनो अबंलावरिनाव आरज गाबबाय बा इसोरनावहाय आरज गाबबाय। दा बिथांनि जेनाखि प्रेसार स्ट्रक जानाया थाबैनो हामो बा फाहामजायो। बयबो बिथांखौ मदद खालाम आरो सापर्ट खालाम, जे थाखा फैसा नांगौफ्रावहाय जेन' बिथाङाबो बे मोनसे बर'नि मोजां खामानि मावनो थांनायावहाय बाहागो लाना बेफोरबायदि जानायाव आरो बेनिफ्राय साबसिन आरो हामसिन आरोबाव मोजां जानानै बाहागो लाबावनो हायो आरो। पनजिथा जोंहा बोरमा खानानैनो मोनजायो। नोंसोरना भिडिअ बानायनानै गोबालायनानै रिल्स बानायहैयोब्ला खालामलायनानैसो मोनजायोब्ला गोबालायनानै दस्रा गुबुन हौवाफोरजोंहाय हिनजावफोरजों गोबालायनानै रिल्स बानायलायहैबासो मोनजायोबा नै जोंना बोरमा खाबानो मोनजायो नुबाय। आंना होनाय बोरमाया देन्जार, मोसौबो हौनै मोसौ बोरमा खाबानो आंना देन्जार फैयो। बेबायदि गोबालायनाय भिडिअ बानायहैलायनाङा आंना दस्रा हिन्जावफोरजोंहाय। नोंनाथ' दस्रा हौवाफोरजों गोबानानै गिदिंलायनाय माबालायनाय भिडिअ बानायाबानो जाया नुबाय। जोंना दा बोरमा खाबानो जोंना मोनजायो, मोसौ खाबानो जोंना मोनजायो। नोंसोरबायदि हौवा थाखानानैबाबो गुबुन हौवाफोरजों दैखोलायनाय बाम जालायनाय रिल्स बानायलायनाङा, मिथिबाय। जोंना ओरैनो मोनजाखायो। नै बिदिखौसो संसार होनोब्रा, बिदिखौसो संसार होनो। खनजिथा नै नायनानै ला, सोलोंनानै ला जोंनिफ्राय, नुबाय। माफे नुदों नों बोरमाखौ नुबाय, आरो दंबावोसो नै ओरैहाय नुदों नोङो। बिदिखौसो संसार होनो दारा। नोंसिना मा जाबोना थां मालायनि हौवाफोरजों, मालायनि हिनजावफोरजों, माबा दैदेनजों, खनजिथाजों, माबाजों माबा गोबालायनानै माबा भिडिअ बानायलाबाय थायो फैसानि थाखाय, डलारनि थाखाय। बिदिजों जाया संसार जानाया। एसेबाबो बोरमा दाउ अमा लानानै फिसिनांगौ, न'आव थानांगौ। सोरांबानो बेबायदि बाइक स्कुटि सा गिदिंलाबायनानै रिल्स बानायलाबायनाया थिग नङा, थिग जाया, संसार जाया। लास्टआव नोंसोरो मा दा गारलायनायनि सिमावबो थांनो हागौ नोंसिनि बाथ्राफ्रा। आरो पाब्लिकफोरखौ मा जेबो माबा होनो हाया नोंसोरो, लाब गैया। बेफोरबायदि भिडिअफोरखौ दोन, मिथिबायना। नोंसिनि भिउफ्रालाय मा ओरैनो जानला मोनला भिडिअ ससे गोदावसा हगारबानो भिउ फैयो, नङा होमबा? भिउ फैखायोबालाय माथो एफाबां सिन्था खालामखो। नोङो गामिफ्रावनो बिदि फोथारफ्रावनो बिदि जायगाफ्रावनो नोङो रिल्स बानायनानै जानो हायो माथो। नोङो गोजान जायगायाव थांनाङा माथो, दस्रा गुबुन मानसिखौ लोगो हमलायनाङा माथो। नोङो जायगायावनो रिल्स बानाय भिडिअ खालामनानै जानो हायो माथो। खुनु माबा गैया नोंहा। बेबायदि गोजान थांनांगौनि दरखारानो गैया। आरोना बेफोरबायदि बिसि फिसाय दावराव जालाबाय थानाय पस्ट होलाबाय थानाय पस्टखौ दाहो। फिसायाबो दाहो, बिसियाबो दाहो, आरो दैदेनाबो गोदाव सोराव दाहोलाबाय दाथा। जों नायनो बाबाय नोंसिनि ससियेल मिडियाआव बेबायदि गोदाव सोराव होलाबाय थानायखौ जों मेगन आलौजोब्बाय। मा नोंसिना डलारा बेफोरबायदि जावसिलायाबानो, बेफोरबायदि दावराव जालायनाय पस्ट होआबानो भिउआनो जाथारा नामा, डलारा जाथारा नामा नोंसिना? देन्जारसो माथो नोंसोरो। नोंसोरनि भिडिअफ्रा खालि बोराय बुरै नांलायनाय, सोरजोंबा बिदिनो गोबाला हैनाय, खुदुमला हैनाय, खालि बेफोरबायदिल' भिडिअ खालामो माथो नोंसोरो। बारहो बिदिखौ। खामानि गैया नोंसोरो, जेबो खामानि गैया नोंसोरो, बेखारसो। बेफोरबायदिखौनो माबाफ्राव मा होनो फुजा मेलाफ्राव जायगा होयो, फांसनाव प्रग्राम स्टेज गाहोनो जायगा होयो। जोंफोरबायदिखौ लांब्रा, जोंफोरबायदिखौ लां, रायजो राजाफ्राबो जोंफोरबायदिखौ लां। बिसोरनिफ्राय जों साबसिन रोंगौ। बिसोरलाय मा रोंगौ, जों साबसिन रोंगौ। जोंखौ लां, जोंखौ कम्फर्टआव मोनलांगोन ना। मा मेथाइफोरखौ रोजाबनांगौ, मा मेथाइफोरखौ मोसानांगौ
जोंखौ लां रायजो राजाफोर खामाय गैया बिसोरो जेबो नलेजबो होनो हाया जेबो एडभाइसबो खालामनो हाया जेबो माबा होनो हाया बिसोर रायजो राजाफोरनि थाखाय मिथिबायना रायजो राजाफ्राबो बेफोरबायदि मानसिखौसो माबा खालामो हाइलाइट खालामो गोजौआव थिखोहरो भाइरेल जालाबायग्राफोरखौसो गाज्रि मानसिफोरखौसो चान्स होयो मोजां मानसिफोरखौथ' स्टेज प्रग्रामाव मालाबाबो लिंहरफेरखायाखै गाज्रि मानसिफोर भाइरेल जानायफोरखौसो बेफोर थास' बिबारफोरखौसो नङा होमबा खनजिथामोन बायदिखौसो दैदेनमोन बायदिखौसो मोजां मानसिफ्रालाय बहा मुं मोनफेरखो गाज्रि मानसियासो मुं मोनफेरो नङा होमबा दा आजिखालि मानसिफ्रा खालि बेफोरबायदिखौल' मोजां मोनो रायजो राजाफ्राबो नङा होमबा दा बैफोरबायदि जायगाफ्रावबो माखासे थाखा गोनांफ्रा बैफोरबायदि गाज्रि खामानियाव थांखायो नालाय ओंखायनो बैसोरखौ लिंक लायो ओमफ्राय बैसोरखौ हाइलाइट खालामना होयो थाखा गोनांफ्रा बैफोरबायदि जायगायाव थाङो जायफोरनाखि थाखा एवेल कन्ट्रेक्टारफोर बिजनेसमेन जायफोरनाखि गुरलाफोराव थाखा फैयो बैफोरबायदि मानसिफ्रा बैफोरबायदि खामानियाव थाङो आरो बैसोरनो बैयाव नुबोखाबाय नालाय बे बुस्थुखौ दे आङो दिनै माबा मोनसे नों आंनो माबा होयोब्ला गोजोननाय लाहोयोब्ला आङो नोंखौ मा लासैनो नोंखौ स्टेज प्रग्राम गाहोगोन हाइलाइट खालामगोन नोंखौ मानसि खालामगोन मिथिबाय बेफोरबायदि गोबां बाथ्रा राव दिनै खनसेल' अननानै एथ' हाजार होगोन आं नोंखौ सानसे मानसि खालामगोन बेफोरबायदि दा मोजां मानसिखौ रावबो मान होआ रावबो मुं होआ सनमान होआ मिथिबाय मोजां मानसि जानो सानब्ला गोबां माखासे मानसिफोरा मोजां मानसिफोरखौसो एकदमबारे डाउनाव दोनो बै जायनि जाउनाव मोजांफ्रा गोजौआव थांनो हाला गाज्रि मानसिफ्रासो गोजौ लेभेलाव थांनो हाबाय मानसि जाबाय एसेबाबो बिस्रा माबा मोनबाय बरनाम जाबाय लोगोसे प्लास बिथांमोना थाखा फैसानि खुनु जेबो सिन्था जाला आरोना बिथांमोननि लाइफफ्रा बेफोरबायदि आरो थ' आं बांद्राय गोबावथार बुंला आं बांद्राय बुंब्लाबो दा माखासे मानसिफ्रा रागा जोंगोन हयथ' सोरबा रागा जोंबाय नायनोबो हाला जानो हागौ आंथ' जेबो रोंखाया जाहैबाय नङा होमबा थ' आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरोना थ' गाइसमोन आं न'आव फैफिनबाय आरो नै एसे दाबसे जायगायाव दंहैयोमोन आङो सप्ता खनसे जाहैबायमोन मैयानि भिडिअ होदोंमोन आं नाथाय भिडिअआ क्लियार जायाखै काइन मास्टारा माबाया एसे माबा जादों आङो अरिजिनेलखौ मोनाखै आरोना डुप्लिकेटखौ मोनदों बेनि थाखाय मानसिया सिनायाखै आरो थ' थेंक इउ बाय बाय अल दा बेस्ट